बुंनो बरबार खौसे जा We want solution. No solution, no rest. No solution, no rest. We want justice. We want justice. Amar dabi niya jo dabi. Amar demand is legal demand. Our demand is legal demand. We want justice. No justice, no rest. No justice, no rest. We want terrorism. Our terrorism lagi boy. Terrorism over here. Lagi boy. Amar dabi niya jo dabi. Amar demand is legal demand. Our demand is legal demand. We want justice. No justice, no rest. No justice, no rest. We want terrorism. Our terrorism lagi boy. Terrorism over here. Hantono ho. Terrorism over here. Hantono ho. Our dabi niya jo dabi. You will see your long neck. You will see your long neck. After long neck. Abo long neck. For the country to long neck. Long neck. Long neck. भारतनि लेंनाय रेखायै 10,000सो बर' सुबुङा दिनैनि हाबाफारियाव जों बाहागो लाबाय। गुबुन गुबुन जिल्ला जोंहा जिल्ला आफादा गासै 22था दङ। गासैबो जिल्ला आफादनिफ्राय बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। सिगां नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाय बिथांमोनहा जोंजों हाबाफारियै जाफुंनायाव मदद होफैबाय, जोंनि हांख्रायनायखौ मान होनानै फैबाय, बर' रायजो राजानि स्वार्थआव दिनै जोंजों स्रेङै गसंफाबाय, बिथांमोननिसिम जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोंनि गोजोननायखौ जासिदों। बुंनांगोन 2020 मायथाइनि 27 जानुवारि बे समनि बिटिआर गोरोबथा, बे गोरोबथानि उनाव जोङो सोरखारजों थाफानानै सोरखारनि खाथियाव रायलायनायनि गेजेरजों जोंनि जेफोर दाबि दुबा बेखौ सुस्रांनायनि थाखाय जों खावलायबोबाय थादों। बोसोरसे, बोसोरनै, बोसोरथाम, दिनै बोसोरबा बारबाय। दा बोसोरबा जासेयावबो माखासे जोंनि जि लुबैनाय, बे लुबैनायखौ सुफुंजानायखौ जों नुवाखै। गुबुन गुबुन ओनसोलाव रायजो जानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफ्रा जोंखौ सानबाय जे 2020 मायथाइनि एकर्डनि जोहै जोंनि गासिबो समस्याफ्रा समाधान जाजोब्बाय। खिन्थु गासिबो समस्याया जे समाधान जाजोबाखै, बेखौ सुबुं दरबारसिम लांफिननांगौनि गोनांथिखौ जोङो नोजोर होनानै आरो बे समस्याफोरखौ समाधान खालामथारनांगौ आरो बेफोर समस्याया समाधान जायाबा जोंनि जि बर' माहारि बिटिसिनि बायजोनि बर' माहारिनि गांनाय उखैनाय बे सुफुं जानाय नङा, बेखौ साननानै जों दिनैनि हाबाफारिखौ लादों। गाहायै जों दाबिफ्रा बेयाव जोङो दैखांदों जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि माखासे गामि फोसावबाय, किन्तु माखासे गामिफोरखौ बायदिसिना जेंना जेंसि दिहुननानै आसाम सोरखारा आबुङै फोसावजोबाखै। दाख्लै 958 खान गामि बिथांमोना फोसावदों आरो बेखौ फोसावनायनि थाखाय जों आसाम सोरखारखौ साबायखर बावदों। किन्तु माखासे जेफोर थालांनाय गामिफोर बाव जेरैहाय आसाम सोरखारा खालामनांगौमोन, जिबायदि मावनांगौमोन बिदि मावनायखौ जों नुनो मोनाखै।
जोङो लुबैदों जे बर' फिसाफ्रा जोंनि काउन्सिलाव जयै थाजोबनो मोननांगौ। गवालपारा आरो साउथ कामरुप जिल्लानि बर'फोरखौ राभा हासंआ अजद होदों होननानै जोंजों दोनफानो नागिरैया मोनसे इस्यु जानानै जोंनि गेजेराव फैदों जे राभा हासं ओनसोलनि बर' रायजो राजाफ्राबो जोंनि काउन्सिलाव थाफानो मोननांगौ आरो थाबैनो बिटिआरनि सिमाखौ रोखा खालामनानै आद्रा थानाय गामिफोरखौ जोंनि काउन्सिलाव थिसननांगौ। बे जोंनि मोनसे डिमान्ड। बिनि उनाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ बियाब दानाय, जों बियाबखौ दानो थाखाय गोबां खेब खावलायबाय, दिनैसिम दायाखै। बेखौ दाफुंनानै होनांगौ आरो दाफुंखांनायनि उनाव मोनसे इलेक्टेड मोनसे काउन्सिल जोंनो नांगौ। जेलासिमहालागै इलेक्टेड मोनसे काउन्सिल फैया बे काउन्सिला लोरबां जानानै थायो एबा गावनि गोसो बायदि खामानि मावनो हाया। बेनि थाखाय जोङो बेखौ मावफुंनो खावलायदों। जोङो इनजास्टिस फिल खालामदों जे बज' गोजोन गोरोबथानि गेजेरजों 1500 कौटि 1500 कौटि बिटिआरनि थाखाय जौगानायनि थाखाय होदों। जोङो बेखौ बरायदों। बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय बर'फोरनि थाखाय जौगानाय जि स्पेशेल पेकेज बेखौ बिटिआर ओनसोलनि रायजोफ्रा मोननो गोनांथार। किन्तु जोंबो लुगैदों जे बिटिआरनि बाहेरायाव सेरखाय बेरखाय रायजो जानाय जे बर'फ्रा, जाय बर'फोरनि समस्याया बिटिआराव रायजो जानाय बर'फोरनिख्रुइ खुनु गुने खम नङा। गतिके जोंनोबो आसाम सोरखार आरो भारत सोरखारा स्पेशेल मोनसे पेकेज जौगालु खामानि मावनो थाखाय जोंनो होनांगौ। बे जोंनि मोनसे दाबि। 6.3 क्ल'ज जेखौ बर' गोजोन गोरोबथायाव थिसननाय जादों। दा बिनि गेजेरजों आसामनि बाहेरायाव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफ्रा सोरखारि जानांगौ, किन्तु जायाखै। बोसोरबा थांबाय, आसाम सोरखारा बायदिसिना आयेन जाबसिन दिनै जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोथैनायनि लामायाव लांबाय थानायखौ जों सहायनो हायाखै। बेनिखायनो जों होनदों 6.3 क्ल'जनि मथे बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ थाबैनो सोरखारि खालामनांगौ। आरो मोनसे जेंना दा गोदानै ओंखारबावबाय जे जोंनि फरायसालिफ्राव बर' राव रोङै फोरोंगिरि थिसननाय बे आजां गाजाङै जोंनि बिटिसिनि बाहेरायाव बारायबोदों। बेखौ होबथानांगौ आरो बेखौ जों सोरखारखौ बार बार बुंबाय थादों। आरो जोंनि बिटिसिनि बाहेरायावबो टेट क्वालिफाइ गोबां फरायसाफोर दङ बा केन्डिडेट्सफोर दङ। बे केन्डिडेट्सफोरनिफ्रायनो बिटिसिनि बायजोनि बर' बिजों फरायसालिफ्राव फोरोंगिरि थिसननो जों सरकारखौ नारसिनदों। बिनि अनगायै मोनसे इस्यु, जाय इस्युखौ बै समाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि दिननिफ्रायनो दंबाय थायो जे बर'फोरनि थाखाय आलदा मोनसे रेजिमेन्ट। जों नायदों जे नागा रेजिमेन्ट, नागाफ्रा बेसेबां सुबुं सानखो नायोबा बेसेबां दङ, 7 लाखनिफ्राय 10 लाखनि गेजेराव नागाफ्रा दङ। थ' नागा रेजिमेन्टआ थाथों, जोंहा बेयाव आपत्ति खालामनांगौ गैया। दिनै गुरखा रेजिमेन्ट दङ, गुरखा रेजिमेन्टआ थाथों, जोंहा आपत्ति खालामनांगौ गैया। किन्तु भारतबर्षआव जोङो 30निफ्राय 40 लाख बर' फिसाफोर दङ। वेस्ट बेंगलाव दङ, जोङो त्रिपुरायाव दङ, जोंनि मेघालयआव दङ, अरुणाचलाव दङ, नागालेण्डआव दङ, जों आसामावथ' दंखायोआनो। बेफोरखौ लोगो नाङोबा 35निफ्राय 40 लाख जायो। बे 35निफ्राय 40 लाख बर' फिसाफोरनि थाखाय मोनसे रेजिमेन्ट, नागा रेजिमेन्टनि लाइनाव मोनसे बर' रेजिमेन्ट दानांगौ होननानै जोङो बे दाबिखौ दैखांदों। जोङो नैबे जि सोमावसारनाय हाबाफारि बेखौ जोङो दिनैनिफ्राय जागायदों आरो जों साननाय रोखोमै जोंनि समस्याफ्रा सुफुंजायागौमानि बे जोंनि आन्दलनखौ जों लांबाय थागोन। Solution, no solution, no rest. No solution, no rest. We want justice. We want justice. Demand!
দাবি আমার ডিমান্ড ইজ লিগাল ডিমান্ড our demand is legal demand we want justice no justice no rest no justice no rest we want Boro regiment our Boro regiment লাগিবই Boro regiment হবে না লাগিবই আমার দাবি ন্যায্য দাবি আমার ডিমান্ড ইজ লিগাল ডিমান্ড our demand is legal demand we want justice no justice no rest no justice no rest we want Boro regiment our Boro regiment লাগিবই Boro regiment হবে না হান্তন হোক Boro regiment হবে না হান্তন হোক আমার দাবি ন্যায্য দাবি Rubusi alone, let's Rubusi alone, let's AFO alone, let's Abu alone, let's Porosaki alone, let's भारतनि लेंनाय रेखायै 10,000सो बर' सुबुङा दिनैनि हाबाफारियाव जों बाहागो लाबाय गुबुन गुबुन जिल्ला जोंहा जिल्ला आफादा गासै 22था दङ गासैबो जिल्ला आफादनिफ्राय बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों सिगां नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाय बिथांमोनहा जोंजों हाबाफारियै जाफुंनायाव मदद होफैबाय जोंनि हांख्रायनायखौ मान होनानै फैबाय बर' रायजो राजानि स्वार्थआव दिनै जोंजों स्रेङै गसंफाबाय बिथांमोननिसिम जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोंनि गोजोननायखौ जासिदों बुंनांगोन 2020 मायथाइनि 27 जानुवारि बे समनि बिटिआर गोरोबथा बे गोरोबथानि उनाव जोङो सरकारजों थाफानानै सरकारनि खाथियाव रायलायनायनि गेजेरजों जोंनि जेफोर दाबि दुबा बेखौ सुस्रांनायनि थाखाय जों खावलायबोबाय थादों बोसोरसे बोसोरनै बोसोरथाम दिनै बोसोरबा बारबाय दा बोसोरबा जासेयावबो माखासे जोंनि जि लुबैनाय बे लुबैनायखौ सुफुंजानायखौ जों नुवाखै गुबुन गुबुन ओनसोलाव रायजो जानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफ्रा जोंखौ सानबाय जे 2020 मायथाइनि एकर्डनि जोहै जोंनि गासिबो समस्याफ्रा समाधान जाजोब्बाय किन्तु गासिबो समस्याया जे समाधान जाजोबाखै बेखौ सुबुं दरबारसिम लांफिननांगौनि गोनांथिखौ जोङो नोजोर होनानै आरो बे समस्याफोरखौ समाधान खालामथारनांगौ आरो बेफोर समस्याया समाधान जायाबा जोंनि जि बर' माहारि बिटिसिनि बायजोनि बर' माहारिनि गांनाय उखैनाय बे सुफुं जानाय नङा बेखौ साननानै जों दिनैनि हाबाफारिखौ लादों गाहायै जों दाबिफ्रा बेयाव जोङो दैखांदों जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि माखासे गामि फोसावबाय किन्तु माखासे गामिफोरखौ बायदिसिना जेंना जेंसि दिहुननानै आसाम सोरखारा आबुङै फोसावजोबाखै दाख्लै 958 खान गामि बिथांमोना फोसावदों आरो बेखौ फोसावनायनि थाखाय जों आसाम सोरखारखौ साबायखर बावदों किन्तु माखासे जेफोर थालांनाय गामिफोर बाव जेरैहाय आसाम सोरखारा खालामनांगौमोन जिबायदि मावनांगौमोन बिदि मावनायखौ जों नुनो मोनाखै जोङो लुबैदों जे बर' फिसाफ्रा जोंनि काउन्सिलाव जयै थाजोबनो मोननांगौ गवालपारा आरो साउथ कामरुप जिल्लानि बर'फोरखौ राभा हासंआ अजद होदों होननानै जों दोनफानो नागिरैया मोनसे इस्यु जानानै जोंनि गेजेराव फैदों जे राभा हासं ओनसोलनि बर' रायजो राजाफ्राबो जोंनि काउन्सिलाव थाफानो मोननांगौ आरो थाबैनो बिटिआरनि सिमाखौ रोखा खालामनानै आद्रा थानाय गामिफोरखौ जोंनि काउन्सिलाव थिसननांगौ बे जोंनि मोनसे डिमान्ड बिनि उनाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ बियाब दानाय जों बियाबखौ दानो थाखाय गोबां खेब खावलायबाय दिनैसिम दायाखै बेखौ दाफुंनानै होनांगौ आरो दाफुंखांनायनि उनाव मोनसे इलेक्टेड मोनसे काउन्सिल जोंनो नांगौ जेलासिमहालागै इलेक्टेड मोनसे काउन्सिल फैया बे काउन्सिला लोरबां जानानै थायो एबा गावनि गोसो बायदि खामानि मावनो हाया बेनि थाखाय जोङो बेखौ मावफुंनो खावलायदों जोङो इनजास्टिस फिल खालामदों जे बज' गोजोन गोरोबथानि गेजेरजों 1500 कौटि 1500 कौटि बिटिआरनि थाखाय जौगानायनि थाखाय होदों जों बेखौ बरायदों बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय बर'फोरनि थाखाय जौगानाय जि स्पेशल पेकेज बेखौ बिटिआर ओनसोलनि रायजोफ्रा मोननो गोनांथार किन्तु जोंबो लुगैदों
जे बिटिआरनि बाहेरायाव सेरखाय बेरखाय रायजो जानाय जे बर'फ्रा जाय बर'फोरनि समस्याया बिटिआराव रायजो जानाय बर'फोरनिख्रुइ खुनु गुने खम नङा गतिके जोंनोबो आसाम सोरखार आरो भारत सोरखारा स्पेसियेल मोनसे पेकेज जौगालु खामानि मावनो थाखाय जोंनो होनांगौ बे जोंनि मोनसे दाबि 6.3 क्ल'ज जेखौ बर' गोजोन गोरोबथायाव थिसननाय जादों दा बिनि गेजेरजों आसामनि बाहेरायाव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफ्रा सोरखारि जानांगौ किन्तु जायाखै बोसोरबा थांबाय आसाम सोरखारा बायदिसिना आयेन जाबसिन दिनै जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोथैनायनि लामायाव लांबाय थानायखौ जों सहायनो हायाखै बेनिखायनो जों होनदों 6.3 क्ल'जनि मथे बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ थाबैनो सोरखारि खालामनांगौ आरो मोनसे जेंना दा गोदानै ओंखारबावबाय जे जोंनि फरायसालिफ्राव बर' राव रोङै फोरोंगिरि थिसननाय बे आजां गाजाङै जोंनि बिटिसिनि बाहेरायाव बारायबोदों बेखौ होबथानांगौ आरो बेखौ जों सोरखारखौ बार बार बुंबाय थादों आरो जोंनि बिटिसिनि बाहेरायावबो टेट क्वालिफाइ गोबां फरायसाफोर दङ बा केन्डिडेट्सफोर दङ बे केन्डिडेट्सफोरनिफ्रायनो बिटिसिनि बायजोनि बर' बिजों फरायसालिफ्राव फोरोंगिरि थिसननो जों सरकारखौ नारसिनदों बिनि अनगायै मोनसे इस्यु जाय इस्युखौ बै समाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि दिननिफ्रायनो दंबाय थायो जे बर'फोरनि थाखाय आलदा मोनसे रेजिमेन्ट जों नायदों जे नागा रेजिमेन्ट नागाफ्रा बेसेबां सुबुं सानखो नायोबा बेसेबां दङ 7 लाखनिफ्राय 10 लाखनि गेजेराव नागाफ्रा दङ थ' नागा रेजिमेन्टआ थाथों जोंहा बेयाव आपत्ति खालामनांगौ गैया दिनै गुरखा रेजिमेन्ट दङ गुरखा रेजिमेन्टआ थाथों जोंहा आपत्ति खालामनांगौ गैया किन्तु भारतबर्षआव जोङो 30निफ्राय 40 लाख बर' फिसाफोर दङ वेस्ट बेंगलाव दङ जोङो त्रिपुरायाव दङ जोंनि मेघालयआव दङ अरुणाचलाव दङ नागालेण्डआव दङ जों आसामावथ' दंखायोआनो बेफोरखौ लोगो नाङोबा 35निफ्राय 40 लाख जायो बे 35निफ्राय 40 लाख बर' फिसाफोरनि थाखाय मोनसे रेजिमेन्ट नागा रेजिमेन्टनि लाइनाव मोनसे बर' रेजिमेन्ट दानांगौ होननानै जोङो बे दाबिखौ दैखांदों जोङो नैबे जि सोमावसारनाय हाबाफारि बेखौ जोङो दिनैनिफ्राय जागायदों आरो जों साननाय रोखोमै जोंनि समस्याफ्रा सुफुंजायागौमानि बे जोंनि आन्दलनखौ जों लांबाय थागोन